Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायफिननाय थालायबाय लोगोफोर जोङो आब'जों आंजों फ्लिपकार्टआव मोनसे अर्डार खालामदों आरोना मोनसे बुस्थु थ' बियो मा बुस्थु जों मा अर्डार खालामदों मा कालारनि आरो मानो थ' नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन अब्ला दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना अब्ला आं नोंथांमोनजों बे बुस्थुखौनो आनबक्सिं खालामसिगोन आरोना थ' आब'आ लाखिबाय दा बावैसो सफैदों आरोना ओमफ्राय आंबो बिराद नायनो गोसो जाबाय आरो बायदि खालामनो गोसो जाबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था अब्ला आङो दिन्थिनोसै आरोना थांगासिनो बियो मासिस बहा दोनखो बहा हाय बेबायदि नङा बेबायदि जानो हाया जानो मोना थांगासिनो र' देखायथारसै दे आङो देखायथारसै आं मा बुस्थुथाय बियो फाइनालि नै थफ्ला आरोना बियो मा जायफोर इउज खालामग्रा मिथिखासिगौ खोमा मिथिखायो इउज खालामग्राफ्रा एसे नुज्रेदबानो आरो ओमफ्राय दा बेखौनो आनबक्सिं खालामसै एसे सिनायखाबाय जानांगौहाय टिक एसे अजना जागोन 1 किल'नि बारगोन खोमा बोरैबाबा आरोना थ' नायदे एबार लोगोफोर नै आङो दिन्थिथारनोसै आरोना दिन्थिथारनोसै आं मा बुस्थु बियो हाथारलायबाय फैदे ओइ आं नुग्रोबाय कालारा माथो मेरला दं नै लोगोफोर फुल टापसो आरोना हेंगिं टाप रेड येलो ब्लु ग्रीन व्हाइट गासै गंबेसे 10टा बे हालखासो ओंखायनो बारा मथा नङा दे हालखा इसोर भगबान फैजाखो उफिया आइ नै थगायजाखो बायाबानो जायो मोजां माने मा होनो बे थाबा फिसाद्रायबो नङामोन आरोखि ना मिडियामनिमोन ओमफ्राय एसे हालखा आरोखि जेबो नंला दलर थानायालाय ना दलर माबानानैसो लागायनासो दोनखागोन नालाय बे आरो नै बेनो बेखौनो आं नोंथांजों आनबक्सिं खालामबाय ओमफ्रायहाय सेन नैबे सेन मा होनदों मा रायखुमायो नै बेयो सेन आरोना नै बेनोमोन आरोना थ' जोङो बेवहाय मा फुल गायगोन थारैनो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो दानो गायनांथारदो टाइम दंबाथ' गायजागौमोन नुगोन आरोना थारैनो बेनो मोनबैसे जाखो कालारा 1 2 3 4 5 5टा कालार आरो आब'आ मोजांखौ बासिनानै लानो नागिरदोंमोन गैला आरो बे गंसे गंसे रानाबानो बेसे गोजाबाय जाबाय बेखिनि लोगोफोर बेखिनि समायना रमायना नुथारसिगोनहाय जोंनिफोरखौ ओमफ्राय नै लोगोफोर आब'आ बिराद नै गावनिखौल' सोनानै दोनबाय आरोखि ना नै गावनिखौल' 5टा जगार खालामनानै सोनानै दोनबाय नै ओमफ्राय आंनिया दङ आरोना नै दा आङो बेखौ सोनानै लानोसै मालाय बहाबा थांनो रेडि जागासिनो दङ ओमफ्राय आब'नि गार्डेनखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय नै सोमखोर जानानै दं आरो दा आंबो लागायनानै लानोसै बेखौ बारा फिसाद्राय नङा ओमफ्राय एसे माबा आरो एसे देरगोन खोमा देनां माबाबा ओमफ्राय जाग्रोबानो ना जाग्रोबानो फुवारथारबाय नामा नोंलाय फुवारथारबाय बेखौ होनदां नारखेबानो जायो दा औ नारखेबानो दङ लोगोफोर आं दा बिराद खस्थ' मस्थ'यै नाख्रेब सोदों आरोना मानो होनब्ला आंना माने आसि बिमाया ब्लेडजों एसे बौ जाना दं आरोना लोगोफोर थ' माने एसे नारसिनबानो सायो आरोना अब्लाबो माने आङो सोबाय आरोना लोगोफोर फाइनालि लोगोफोर नै आङो गासैखौबो सोजोबबाय आरोना सोजोबनो हाबाय गंबा ओमफ्राय गंबा गासै 10टा नालाय ओमफ्राय बेवहाय मा फुल गायगोन नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन आरो थाबखौथ' आङो सेनखौ फुरा लागायजोब्बाय ओमफ्राय बिनि उनाव जाखां लोंखां दसे आङो रेस्ट लाबाय ओमफ्राय दा बावैसो सिखारनानै माने सिला सिलि सिबस्रांजोबलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा थाबावहाय माने गोबोर हासार आरो हा मिक्स खालामना दोनखानाय आरोना लोगोफोर थ' बेखौनो आङो सोनोसै आरोना ओमफ्राय बारदों आरोना जबा बिबार आंना लोगोफोर नै फुल गायनो होनबाथाय ओरैबायदि मोजां मोनो आरोना लोगोफोर माने आङो फुल गायनो फुल फोसाबनो बिराद मोजां मोनो थ' आङो रेडि खालामनानै लाबाय नै हासारखौ नै लोगोफोर आङो बेखौ हल खालामनानैहाय बेबायदि मोनसे माने हास्रालाङैनि अन्थाइथ' नङा सिमेन्ट गावख्लाब दं थ' बेखौनो होबाय ओमफ्राय ओरै आंना गोबोरा रेडि जानानै दं आरोना लोगोफोर एकदम गोसोमखा ओमफ्राय आं बेखौनो दा सोनानै लानोसै
लोगोफोर नै आङो माने गोबोर हासार आरो हा मिक्स खालामखांनानै नै आं दा टाबाव सोनानै लाबाय आरोना लोगोफोर माने आङो गायनो लुगैनायानो हाला थ' जल्दि आङो हा माने रेडि खालामनानै गायगोन आरोना लोगोफोर थ' नुनो मोनगोन नोंथांमोनाबो मा फुल गायगोन नङा होमबा ओमफ्राय सासे बियायं दं आरोना लोगोफोर बे बियायंआबो ओरैबायदि लुगैबाय माने फुल गायनो माने जोंनि टाबफोरानो माने कालारफुल जाबाय नालाय गथ'आ बिराद लुगैबाय आरोना गायनो थारैनो गथ'आबो माने अनलाइन शपिं खालामहरथारबाय आरोना लोगोफोर जोंनि बेबायदि माने कालारफुल टाब आरो फुलखौ नुनानै गाहाबो गायनो होननानैहाय माने बिफाखौ अर्डार खालामहोथारबाय आरो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय बेखौ जाबाय 1 2 and 3 and 4 and 5 ready दा गायनो स्कुल होनो लोगोफोर आङो सोखांबाय नोंथांमोनाबो नुखाबाय नै रेडि सोनानै लाखाबाय माखासे आग्लायबाय बे आग्लायनायखौ आङो मोजाङै जोथोनै दोनसै आरोना मानो होनब्ला मोननो थाङा बायनांगौ जायो आरो बेखायनो आङो लस खालामला आरोना लोगोफोर बेखायनो आङो लस खालामला जमा खालामनानै दोनफिनो आरोना बिलाइ नोंना मामि बाबाया फुल गायग्रा गैया खिथालाय मामि बाबाया फुल गायग्रा गैया गायो मा नाम नोंना खोन्थाहरलाय सुबुराज मा क्लासाव फरायो 1 क्लास मा स्कुलाव फरायो गुड दा मा होनो टिउसननिफ्राय फैबाय आरोना बियाजाया ओमफ्राय आंनि नै हासार टाबाव सोनायखौ नायदों आरोना मा फुल गायगोन मा गायगोन सोंगासिनो दं ना नों नायबाय थादो आयंनि फुल गायनायखौ अके होमबा गायनांसिगौ आरोना आंना रेडि जाबाय लोगोफोर नै बेखौ आङो दाखालि गायदोंमोन बिराद मोजां एरबाय नै खोमसिसो नुलायलांबाय बिराद मोजां एरबाय आरो बियो ओमफ्राय नै बेबो एरहांबाय ओमफ्राय नैथ' बिराद मोजां जाबाय बेबो ओमफ्राय नैबे बांद्राय गोबाव जायाखै अब्लाबो बेबो थांनानै दं आरो नैबेबो बैथ' फुराना बेयावनो दोनथ'लाबायनोसै आरोना गोदान गायनोसै बिराद मोजां जाबाय आरो नै बियो रोजा जाबोथारबाय नै ओमफ्राय नैबेयो माबा आरो बियो ग्रिन आरोना खोमसि नुबायहाय ओमफ्राय नैबेबो गायगोदान बांद्राय गोबाव जायाखै थ' बेखिनि बेयावनो आङो आलायनानै दोनसै आरोना ओमफ्राय लोगोफोर नै दानिया आब'नि फाला जालायबाय आरोना नायदो नै आब'आ ओरैबायदि मिक्स खालामबाय एकदम गोबोर हासार आरोना लोगोफोर मालाय आब'ना गोबोर हासारा न'आव दंखायो थ' बे हिसाबैनो बियो मालाय लाबोनानै दोनफैखायो आरोना लोगोफोर माने बिथांजोआबो सासे जोबोद फुल गायग्रा जोबोद फुल गायनो मोजां मोनग्रा आरोना लोगोफोर थ' आब'आबो गायनो थाखाय रेडि जाबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जों मा फुल गायगोन ना मा होनो लोगोफोर नै बेवहाय नैबे पार्पलखौनो गायबाय आरोना नैबेवहाय ओमफ्राय नैबेबो बेनो ओमफ्राय नैबेयो बेलेग दे लोगोफोर देनां देरबा मोजाङै सिनायगोन दा सिनायाबो जानो हागौ ओमफ्रायहाय नैबेयाव बिदिखौ गायबाय आरोना नैबे बिलाइआबो मा होनो रोदा हरखायो नालाय दा गेजेराव फांसे गायबाय नै ओमफ्राय बिलाइखौ होबाय आरो ओमफ्राय नैबेबो बेनो ओमफ्राय नैबेयावहाय नैबेखौ गायबाय आरो बेनो आरोना लोगोफोर लारि गायबाय आरो अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय थ' आङो दिनै मा फुल गायखो नङा होमबा लोगोफोर थ' आब'आबो गायदों आरोना बेखिनिखौनो गायदों आब'आबो अब्ला दिनैनि भिडिअखौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो बाय बाय